हेल' लोगोफोर फिन खेबसेबाव आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बरायहरबाय दानिया आङो रेडि जाबाय आरोना आङो माने फिसाजोखौ स्कुलाव लायनो थांनो नागिरदों आरोना दा टाइमा माबा जाबाय 2टा जाबाय आरोना देलायखाबाय माने 2:30आव सुथि जायो नालाय बेखौ लायनो थांनो नागिरदों आरोना सान्दुंआबो थिगसे गोसा आरो थ' बिदिबा आंजों नायलांबाय थादो लोगोफोर मास्क गग्लस थग्लस गानबोजोब्बाय आरोना आङो सान्दुं गोसाथार नालाय थांनो ओंखारबाय स्कुटिजों थांनानै फैनोसै सान्दुङा गोसाथार जा गोसा सान्दुङा थांनांसिगोन बेयाव दोनथ'नानै थांसै आरोना बिराद ट्राफिक जाम ट्राफिकथार नै ट्राफिकथार आरो थाबायलांसै आं आयौ फिसाजोखौबो माने स्कुलनिफ्राय लानानै फैखांबाय आरोना ओमफ्राय ओंखाम जानोसै ओंखाम जानो दसे रेस्ट लानोसै ओमफ्राय बेलासियाव टिउसन दंबावो आरोना टिउसनाव दोनलांनोसै टिउसननिफ्राय फैनानै मोनागुलायबाय आरोना नै गामियाव हाबा दं नालाय ओंखारबोबाय जोङो हाबाखौ नायहैनो थाखाय लोगोबो फैबाय नालाय नै हाइरड गुदियावनो आरोना ड्रागननि मुखामुखि जायो बिसिनि न'आ नै इथिंजाय थांसै आरोना हाबा लागोआ हाइवे खाथियावनो आरो बिसिना नै मोनाबाबो भिडिअ खालामबाय आरोना एसे नै मोनफैबाय हाबा लागोआव गोथार जुलि लाइट मोदाननायजों नुवासै नायदो दा नै बेदा बेदिफोरा सिगाङाव नै लोगोफोरबो दंमोन आरोना ज' ओंखारबोबाय जोङो हाबायाव नै हिन्जाव गोदान हौवा गोदान आरोना एसे भिडिअ लाबाय बिसोरखौ नै ओंखाम जानो जिरायबाय आरोना जोङो ओंखामखौ जाबायमोन आरोना बांद्राय भिडिअ खालामबाय थानाय जायासै आरो ओमफ्राय नै गामिनि बिसोरबो ओंखाम जानो लाबायमोन आरोना एसे खेबबाय आं बिसोरखौबो जोंहाबो ओमफ्राय हर जाबायमोन नालाय एसे हिन्जाव गोदान हौवा गोदानजों फट' लाबाय ओमफ्राय फैबाय आरोना